सेंग्रा बैसोआवनो बोरै बेंगा जाखो? नंखायखौ मा बुंनो डक्टर, आं उन्दैनिफ्रायनो बिराद समायनाखा, माने जोबोद हेन्डसामखा। नुबायना डक्टर, मानसिया गाज्रिनो बेंगा जामारबाय। जेसेबां हायो थाबैनो फाहामना हरदो दे। आं मुलि लिरनानै हरगोन। बे मुलिखौ जाहोबानो जाबाय आरो खोमायाव सोनानै होबानो जाबाय। जुदि सप्तासेनि उनावबो खोमाया मोजां मोना अब्ला अपारेशन खालामनांगोन। मा होनखो डक्टर? आंनि खोमाया माला मोजां जागोन डक्टर? मुलि जाग्रो सप्तासेनि थाखाय। सप्तासेनि उनाव आंनियाव फैफिनबानो जाबाय। डक्टर, आं बिजिखौ लानो गिया नङा, गियो। बिजि नङालासिनो मुलि लिरना हरबा जाया होमबा? गैलालै बिदिया, गैला। खोमाया बहाबा थांलाबाय बेना, आलासि जाहैमारबाय बिनि खोमाया। आच्छा नोंथां, आं मुलिखौ लिरनानै हरनोसै। नोंथाङा मुलिखौ बायनानै जाहोबानो जाबाय आरो खोमायाव सोनानै होबानो जाबाय। जागोन दे। बिजि होनो नागिरबाय नामा आंखौ? थाफ्लियाव होगोन ना आखायाव होगोनलाय? आं हले थाफ्लियावसो होजागोनलै। थाफ्लियासो लेफु लेफु जायोना, ओंखायनो थाफ्लियावसो होजागोन आं। थोद गथ', सिरि थादो। आफा, सिन्था खालामनाङाब्रा, आं गाबाना। नों माखौ टेनसन लाबाय थादों? टेनसन लानाङा आफा। ता सोबाफ्लांना लानानै आंहासो जारला जाबायलै। डक्टर, बेसेरा आफाया बिराद गिबायलै, आंखौ गाबगोन साननानै। आच्छा नोंथां, मुलिखौ जाहोबानो जाबाय। थेंक इउ डक्टर। आं जाबायदि मुलिखौ लिरनानै होदों बेखौ टाइम मथे जाहोदो। प्रेसक्रिप्सना। गोजोननाय थाबाय डक्टर। आफा, आं बिजि होजानो गिनाय मोनदों गिनायालाय। बेनिखायनो नोंसोर सानैबो आंखौ सासेया खर'आव सासेया आथिङाव हमनानै होदे। माथिक ना बालाबाथिया बाब्राबनाय बायदि बाब्राबलांबा, ओमफ्राय बिजियालायनो बाब्राबबाय थानायावनो खावसे जनानै थाबोबायलायनो आरो थाफ्लि सिङाव। होमबाथ' आरो थाफ्लिखौ बख'नो थाखाय अपारेशन खालामनांगोन, सार्जारि खालामनांगोन, आरो बिजि लाबावनांगोन ना। आरो आं बिजिखौ गिबा आरो बिजिया आरोबाव आंनि मोदोमाव हाबनानै थाबोलायगोन, आरो बे बिजिखौ बख'फिननो आरो सार्जारि खालामफिननांगोन, आरो मुलि होलायगोन, आरो बिजि लालायगोन। माने आंनि मोदोमाव बिजियानो बिजि जाबाय थागोन आरो ना। सोलाय बख'लाय, सोलाय बख'लाय, सोलाय बख'लाय। बेंगा गाज्रि बेंगा जाबायलै आफा बियो। मा बिजि लानायनिसो सिमां नुगासिनो। एक्चुलि सोबाना होबासो थिग जासिगोन बायदि मोनबाय। आंबो बेखौनो सानदों। सोबाबाबो जारला जागोन ना। बे एसे गोसा गोसा रायलायनायखौबो खोनानाय नङाबा जारला जागोन ना। बेनिखायनो सोबानोबो हाला। आफामोन आरो आंनि फंबाय, आंसो बिजि थुजागोन, नोंसोरासो नार्भास। बेनिखायनो नोंसोर आंखौ मोजाङैनो बिजिखौ थुजानायाव हेफाजाब हो, जाहाथे आं बाब्राबनायाव बिजिया बायनानै थमस' जनानै आंनि थाफ्लि सिङाव थाबो आरो। अब्लाथ' मिथिखायो दा नोंसोरो, थाफ्लि सिङाव जुदि बिजिया जनानै थाबोयोब्ला आरोबाव बेखौ बख'बावनांगौआव आरोबाव आं बिजि लाफिननांगोन, आरोबाव सानायनि मुलि जानांगोन, बायदिसिना आरो। बिजि थुवा नोंखौ। मामा? बिजि थुवा नोंखौ, बिजि थुवा। मुलिल' लिरनानै हरदों डक्टरा। साला, दहायनिफ्राय खोथाबा मा जायोलै? आंखौसो गिहोबाय थादों, मानसि गाज्रि गोसोनि मानसिब्रा नोंसोरलाय। जोंखौसो गाज्रि गोसोनि मानसि होनबावबाय, गावहानो खोनाया। दावखाबाय था, नों दाखौ लानानै फै, आं मुलि बायहैनि। साला गथ', बेखौनो एफा गोसा बुंनांगौ नामा? बिदाबो थां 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 सोबागोनलै आं। मासि जाजाद खोनाब्रेयोब्रा। बोराय हौवानिफ्राय मबाइल लालायथारनाय जादों आंनि फिसाजोआ। जेन आंसो फोरोंदों आरो बोराय हौवानिफ्राय मबाइल ला होननानै। बेनिखायनो गैयाथाय गैया, बोराय हौवानोबो हरफिना, फिसाजोनोबो होआ। फायखाना सिङावसो थ्रोब सोहरनोसै आं। बे अलदर बोरायखौबो गारा आं, हिनजाव गोरलै नायना गोसो थोग्रा। आरो बे अमा राजायालाय आंनि फिसालाखौबा दों दों फैनानै रायदों, गावनि फिसाजोखौबा जेबो बुङाखै खोमा। र' आंबो थांनानै एसे बुंहैनि। आयौ बाला, आंनि जिउआदि माला मोजां जागोनथाय। जायखौ मोजां मोनदोंमोन बेजोंबो थगायजाबाय। आंलाय माथो रावखौबो थगायाखै मोजां मोननायनि बेलायाव। जायखौ मोजां मोनो खुगायावनो बुंखायो आं। रावखौबो मोजां मोनखुमायाखै आङो, रावखौबो मोजां मोननायनि बेलायाव थगायाखै। दिनै आंखौ जाथियासो थगायबाय। आयौ बाला, आंनि जिउ, आयौ बाला। दावसै देलाय, बेवहायलाय माथो मोनबाय थादों नोंलाय फायखानायावलाय? दुखु जानो जायगा मोनाखै नालाय दुखु जादों आरो। मानिथो दुखु जाबाय थायो नोंहालाय? पार्लाराव थांनाङा होमबा नोंहा? थांनांगौ, दुखु जाग्रोनि आं। मानिथो दुखु जादों खोन्थाया मानो? आं खोन्थायाखै मा। आं नोंनि बिमा दावसै देलाय, मिथिबाय? आंनो खोन्थायाबा नोंलाय सोरनो खोन्थानांगौ जाखो? आंखौ ब्रेकआप खालामबाय। बेलाय मा गोदान बाथ्रा? आयौ बाला, नोंबो बिदिसो बुंबाय आरो। नोंनालाय बेफोरबायदि जाथायालाय जाबाय थायो माथो। बेखौनो नोंहा सिन्था खालामबाय थाबाय? आं ओंखाम खुरनानै दोनदों, जाफै। आयौ बाला, आंनि टेनसनखौ बयबो रेजेंआवल' लाथारो आरो। आंनि टेनसनाबोथ' दुखुआबोथ' बेसेबां गिलिर थिखोनो हायि। बालनि, बयबो आंनि दुखुखौ रेजें होननानैसो लाथारो।
आरो बाला आंसो मिथिगौ दा आंनि दुखुआ दि बेसेबां गिलिर रा ओंखामखौ दाजाथ' आं दिनै नोंसोरनाव फंसे बाथ्रा सोंनि मानसिया ओंखाम जायालासेनो सानबेसे थांनानै थानो हायो हा बानलु बेदां सानबेसेमोनथाय आं बावबाय आयै फावगालि नों बुं मानसिया ओंखाम जायालासेनो सानबेसे थांनानै थानो हायो साननै बेफोरखौनो मिथिया गोसो थोलायनोबा बिराद मोजां मिथिथारो माथो नोंसोरलाय बेफोर नलेजखौ मिथियालासिनो माबोरै बुहुमाव थांनानै थागोन नोंसोरलाय हा मालाबाफोर ओंखामानो गैया जाबायलायनो दैखौनो मोना जाबायलायनो अब्ला मा जागोन गोसो थोलायनाय मोजां मोनलायनायनि अनगा जोंनो ओंखामा बिराद गोनां मिथिबाय ओंखाम मोनजाबासो दै मोनलोंबासो गोसो थोलायनो हागोन जों ओरैनो गोसो थोनो होनबाल' जायाथ' जों ओंखाम मोनजायालासिनो खोब थांनानै थानो हाथारोबा सप्ताथामल' मिथिबाय नाथाय जोंनो दैयाबो जोबोद गोनांथि दै गैयाबा खोब जोङो सानथाम बा सानब्रै बा सानबासिमल' थानो हायो दै मोनोब्ला जों सप्ताथामखौ एसेबाबो थांनानै थानो हायो बिनि उनाव जोंनि देहाया गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन जालाङो आरो जोंनि जिउआ जोबो बेखौ आं मानो सोंदों मिथिगौ ना मिथिया जोंनो थांना थानो थाखाय ओंखाम आरो दैया गोनांथि नंगौना नङा नंगौ होमबा गोसो थोनो मोजां मोननो मानो इसेबां हांखुर जाबाय थादों जाय बुस्थुआ जोंनो इम्परटेन्टसिन जों बेखौ नोजोर होग्रोनांगौ जों माबोरै खामायनो हागोन जों माबोरै ओंखाम मोनजागोन माबोरै ओंख्रि मोनलांगोन बेखौ गाव गावनो दिहुननो नाजानांगौ बिनि उनावसो मोजां मोननांगौ मिथिबाय फावगालि नोंखौ बुंदों आं मालाय हौवाफोरनि सा फैसा लुगैग्रा मबाइल लुगैग्रा सर्टकाट लामा लानो नागिरग्रा जोंनो देलायनाय बेरायनाय मोजां बुस्थु बायनानै खिन्थिनायनिख्रुइ ओंखाम ओंख्रिया जोंनो जोबोद गोनांथार नङा होमबा आरो जोंनि मोदोमखौ खोबनो थाखायबो जोंनो गाननाय जोमनाय नांथारगौ बिदि होननानै मालायनि सा लाबाय थागोन नामा बेनिखायनो खोनासं ओंखाम ओंख्रि आरो गाननाय जोमनाया जोंनि जिउनि बिराद मैल्य गोनां पार्ट बे नङाबानो जों थांनानै थानो हाया बेनिखायनो ओंखाम ओंख्रिया जोंनि जोबोद गोनां बेखौ जों मान होनांगौ आरो जोङो बिनि मैल्यखौ बुजिनांगौ आरो गावबागाव खामायनो सोलोंनांगौ जे ओंखाम ओंख्रि गैयाबा जोंहा जिउआव जेबोआनो गैया होननानै दानिफ्रायनो नोंसोरखौ मोजां मोननो होआखै आं नोंसोरखौ मोजां मोननायनिफ्राय गोजानाव थाबो बुङाखै आं दानो मा सम जादों नोंसोरलाय मोजांमोन सम दं नोंसोराबो हा फावगालि आं मोजाङैनो बुजायबाय गोसोआव हाबदों ना हाबाखै मेलेमाव हाबदों ना हाबाखै एबारनिफ्राय फां फुं नुबा नोंसोरखौ आं बुंथ'ला दे ओंखामा जा उंनिलाय गियान गैयैफोर सोरबा माबा मोनसे बुस्थु होयोब्ला बेखौ मोजाङैनो थेंक इउ बा गोजोननाय जासिनांगौ मालाबाफोर सोरजोंबा सुग्रुदोंबा सोरनिबा मोदोमाव नोंनि आखाइ आथिं नांफ्लांदोंबा बेफोरबायदि खेत्रआव जेब्लाबो निमाहा बिनांगौ बा सरि होननानै मिनिस्लुनांगौ मानसिनि जिउआव मोननै बेसिक कमन सेन्स थानांगौ बेनो जाहैबाय सरि आरो थेंक इउ सोरबा माबाफोर नोंनो हेफाजाब होदोंब्ला सोरबा माबाफोर बुस्थु जासिदोंब्ला बेखौ जेब्लाबो एप्रिशियेट खालामनांगौ आरो थेंक इउ होननानै बुंनांगौ नों बुस्थुखौ लाबाबो लायाबाबो खोनाबाय मा बुजिखो जोंनि जिउआव जेब्लाबो मोननै गुना थानांगौ होनदों मोनसेया जाहैबाय सरि आरो मोनसेया जाहैबाय थेंक इउ मोजांनि बाथ्रा दे ओंखामा जादो सानैबो थेंक इउ आयै मा अभार स्मार्टफोर दिनैनिफ्राय बेफोरबायदि मिस्टेक मावबावगोन नामा नोंसोर सरि आफा आं एसे खामानियाव थांना फैनि नाजिबुदां खामानियाव थाङाबा जाया आरो माबाफोर खामानि दङ नामा अमा राजामोननाव थांनि थौ आच्छा थौ होमबालाय सानैबो न'आव मोजाङै थानोबा था आं अमा राजामोननि न'आव थांना फैनि बानलु बेदां बेबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय आरो ना आंनि थाखाय मा जादों नोंनासो दाया बांसिन नोंलाय मानो बोराय हौवाजों लाइन मारिनांगौ नोंलाय मानो टफि रानिखौ खुदुमनांगौ आं खुदुमाखैना खुदुमनोसो बिदों दा नोंनि थाखाय नाङा थिगसे बुजाबाय आइजों नोंल' बुजादों आरो आंनि खुगाखौबो थुसिजोबना होदों आइया आंखौबो जि बुबाय खर'आनो सासोगासिनो ओमफ्राय बानलु बेदां नोंनि मबाइलखौ आइया लादोंना लायाखै आंनिखौबो लायाखै आइफनखौसो मा खालामगोथाय आइया लाजियाबो आइफन बिलायनाय तात मालाय बयबो आइफन लायो नालाय बिनिखायनो आंबो लादों आरो होमबानो बोराय हौवानिफ्राय आइफन लागोन नामा नों सरि दिनैनिफ्राय लालां नोंना बांद्राय लासिंसिं जादों मिथिबाय औ आंबो बुजिबाय एबारनिफ्रायथ' नों गोसोखौनो थोनांला रावखौबो नङाबा आइजों दोखो बुग्लि जागोन नों एबार वार्निंआवनो बेसे बुदों आइया नोंखौ आरो एबार जुदि मिस्टेक मावबावोब्ला मा खालामबावगोन आइया नोंखौ गोदनासो फबखागोन बियो आंखौ होमबालाय जेबो मिस्टेक मावनांला नोंबो मावनांला गथ'फोर दे ओंखामा मोजाङैनो जादो बेनिफ्राय फाल्थु फाल्था खामानि मावनायखौ गारदो बेफोरबायदि फाल्थु फाल्था खामानि मावबा आंबो नोंसोरखौ सापर्ट होआ दे जादो फामे ना गुरनो हारसिंनो थांनो नागिरखो ना माखो नोंलाय नङा लोगोफोरबो दं बेलाव बाजाबासो आंहा स्लेट गानखादों नुवाखै आथिङाव गोसोमनो बा आंबो थांफानाय मोनबासो बेलाव बोखाना होनो हागौमोन नोंबो मा होननानै सिगियो आरो आं बेलाव गियाना गिमारा आरो नों आं गुबुन सिख्लाफोरबायदि एफा गिख नङा दे गुबुनफोराथ' खांखमा ननेमा टिकटिकाफोरखौनो गियो एन्जरफोरखौनो गियो आं
बेफोरखौ जेबो गिया बे थावनि एम्फौखौ रागा जोंबा गाग्लिजोबबावोसो आं बा आच्छा फामे आं दासान्दि एसे बिजि जागोन आं आदाजों एसे खामानि मावनायाव गोसो होदों नोंखौ आं कल हरबाय थानो हायाबो जानो हागौ गाज्रि मोननाङा दे फामे आं गाज्रि मोना हायोबा गेजेर गेजेर आंखौ फन खालामना आं नोंखौ जोबोद मिस खालामो आंबो मिस खालामो फामे नाथाय खामानिबो मावनांगौ ना जोंथ' उन्दै उन्दै गथ' नंला दासो कलेजाव फरायफुनाय बायदि बिदि होनलायथारो आरो मोजां मोननायालाय मा उन्दै गेदेर दे आं बेफोरखौ जेबो मिन्थिया आं नोंखौ जोबोद मिस खालामो आंबो नोंखौ जोबोद मिस खालामो दे थांदो नोंखौ नोंनि लोगोफोरा नेगासिनो दङ बियो दे थांदो आयौ बाला बे मेगनखौ सानैनि लाभ स्ट'रिखौ नायनायसो हरबाय आरो इसोरा आयौ बाला दुलुर बहा थांनो नागिरदों नों आमाय सन्थलानो जौ नांगौनो बेखौनो हैनो नागिरदों आं बे गुमैया बिदि आरो दुलुर नों हैबानो जाबाय दे आंबो थांनोसै ना गुरनो जागोन दे मादै दुलुर बे जुमाय होनदों नामा ओहो जुमाय नङा जौ गोरानसो सेरेबसो आया नंगौ दा हरलाय नायनि आं बिनिबा लोंजोबगोन आं ओहो लोंनाङा आमाय सन्थलानिसो आं मिथिया बिनि जौबाबो आं लोंगोन हर आंला ए गथ' माने एसेबां अख्रा हर आं लोंनि आमाय सन्थलानिसो हे गथ' आं एसेल' लोंगोन हरहाय मा एसे बाथ्रा मोजांलाय गेदेर मानसिजों बिदि खालामनो हामो आरो नों एसेल' लोंमारगोन दा औ हर टेनसन जादों लोंनि आं बारा लोंनाङा हरदो बाला खर'आलाय मा एसे गिदिर जाखायो आयौ जौसो फेबाय खोमा हर बथला लांदो आं हाला बे जोंलारि आया दहायनो थांनाया दाबो सफैला न'आव गथ'आनोथ' खोथाखौनो मानिथारा बेलाय बिफायाबोथ' उदिसखौनो लाया आयै ओंखाम उखैदों आं ओंखाम दङ ना गैया आयै दङ ओमफ्राय मानो इसेबां गोबाव बहा थांदोंमोन नों जोंलारि लोगोफोरजों बेरायहैदोंमोन सोर लोगो मा मुं आयै मानो सोंबाय थायो नों मानो सोङा जानांगौ जाखो नों सोरजों थांदों सोरजों थाङाखै आं मिथिनांगौ ना आयै नोंहालाय लोगो गैया नामा आंथ' नोंखौ सोङाना सोरजों थांदों सोरजों थाङाखै आंखौ मानो सोंबाय थायो आंहाबो लाइफ दङ आयै आयो बिदिसो होनबाय आरो नोंनि बेबायदि अख्रायावनो किडनेपबो खालामजाबाय नों किडनेप खालामजानानै उदैयाव गुलि गावजानानै थेवबो नोंहा गिनाय फैयाखै आरो मानो एसेबो बुजिथारा नों मानो इसेबां अख्रा मानसिनावल' खेबसेबाबो मिस्टेक जाखायोना आयै एबारनिफ्राय आंबो जानला मोनला मानसिखौ फोथायखाला नों बांद्राय गिनाङा दे आयै गिया होनबानो जाबाय मानसिनि जिउखौ गले गले मोनबाय थाया आइजोंलारि बेनिखायनो बे मोनसे जिउखौ मोजाङै जोथोनै लानानैसो गिदिंनांगौ बेरायनांगौ नोंना बांद्रायथारो न'आव इसेबां खामानि दङ माइरं जावनांगौ थोरसि सुनांगौ बेफोर खामानिया एसेबो हेफाजाब होफाया आरो नों एसे बिमाखौबो हेफाजाब होनांगौ एसेबां हेफाजाब लुगैदोंबालाय मानोथो फंबाय सासे बिनानाव सासे खांबावाखै जोंलारि बांद्रायबाय नोंना नोंखौथ' आं बेफोरबायदि मालाबाबो बोसोन होआखै मानो एसेबां अख्रा जालांखो नों हो आरो खोथाफोराबोथ' आयौ गेदेर मानसिजों बिदि बुङो नामा बांद्राय थेव थेव बुंबाय थानांला खोनासंनो हालां बिमाजों बिदि उल्था उल्था बुंफानो हामगौ आरो नोंहालाय मा नांजादों दुलुर नों बिमाजोंलाय मानो नांलायनांगौ बेनिखायनो नांजादों आं बे आंनिसो बिमा नोंनि बिमा नङा आंहाबो बिमा दङ होमबाबो आं बिदि नांलायाना बे नोंनि प्रब्लेम नोंहा बेवहाय बुंनो जेबो दरखार गैया जोंलारि हामगौ आरो बिदि बुंनो दुलुर मानोबा फैदोंमोन नों औ आनै बे आमाय सन्थलाया जुमाय बिदोंमोननो आब' दुमफावनाव बेखौनो आब'आ आंनो हरदों बिहरलायथारदों होमबा बियो औ आनै मानसिया उन्दुनानैसो दङ दे बै खामसालियाव दोनहैबानो जाबाय जागोन दे आनै दुलुर जौ फानलायथारो आरो नों समायसोदोंबो मानसिजों जोंलारि आंबो नोंखौ रायनो हायो बुंनो हायो नाथाय नोंसा आइ दङ ना बिनि खाथियाव आं नोंखौ जेबो बुंला नङाबा नोंखौ नङाबा आंखौ मा बुं मा खालामगोन नों आं जेबो खालामा उनाव हारसिं लोगो मोनगोन दे
आनै जुमायखौ बथलसे बिहरदोंमोन आमाया लामा ससेयाव दाउसे देलायखौ लोगो मोनदोंमोन आं दाउसे देलाया लोंबाय दा आं आधा बथल' लाबोदों आनै आमायनो खोन्था दे जागोन मोजाङानो जाबाय आधा बथल लाबोनाया जोंलारि मा नायबाय थाखो जौ बथलखौ लानानै न' सिङाव दोनहैया मानो बेखौबो आं नोंनो खोन्थानांगौ नै जौ बथला आनै आं थांनोसै दे जागोन नुबाय मालाय दुलुरा बेसेबां बुजियो बिमाजों नांलायनो मोना होननानै मोनथिलायो आं दुलुर नङाना आं जोंलारिसो बे गथ'खौथ' मा खालामबावनांगौ जाखो अजाफोरनाव लांनानैसो एसे मोजां खालामहैनांसिगोन खोमा रागाफोरखौ खमायनांसिगोनदां मा जाखोलै आफा मानो उल्था जानानै थाखो पाक्का आफाया थांनाय जोनोमाव आफा उल्थाखामोन बे गावनि थांनाय जोनोमखौ गोसोखांफिनदों खोमा ना आफा ओइ एमाव बेथा आंनि खर'आ बिराद गाज्रि जानानै दङ आंखौ डिस्टार्ब खालामनाङा आंनि खर'नि टेनसना ओरैबायदि जाबायना आथिं मानि मोनहैनो हमबाय बेनिखायनो आं खर'आवनो दोननो नागिरदों जुदि आंनि टेनसना आथिंसिम मोनहैनांगौबा आं अमा राजा जानानै थानाय नङा ओइ साफा बेनिखायनो नोंखौ बुंदों आं आफा बांद्राय खोमसि दाफोथाय बांद्राय अन्धबिश्वासखौ दामानि हा नों न' सिङाव थांगोन ना नों न' सिङाव आं मोजाङै सिन्था जानो मा होनदोंबा आफा ओइ एमाव बेथा नों न' सिङाव थांगोन ना आंलाय मानो न' सिङाव थांनो आफा नोंनि खोथाखौ खोनासंनानै आं फाग्ला जासिगोन आंथ' नोंखौ फाग्ला जानो खोन्थायाखैना बबा खालामनायानो मोजां जागौमोन साला सुवादखौ साननैसो सिरि थाहोनो हागौमोन ओइ एमाव राजा आफाया मा बुंदोंलै दरखार गैया नारद मुलि जाया माथो मोजां उन्दुना थानोसै आंबो नोंसोर आंखौ बिराद हालखायाव लामादोंना आंखौ बेंगा होननानै ओइ न' मानसि दङ ना गैया ओंखारबो बेथ' हाफांनिसो राव जोंखौ रायनो फैलायबाय नामालै होनदों आफा मा बर' फिल्म गोदान ओंखारदों होनदों बानलु बेरा जेबो नङा गथ' गोसायै बुं बर' फिल्म गोदाननि मुङानो जाहैबाय नोंनि बिखुं आंनि आखाइनो दाय साला लोगोफोर माबायदि मोनदों दिनैनि एपिसडखौ एबार आरो धामाका जाबावगोन नोंथांमोना गाबोननि एपिसडआव नुनो मोनगोन दिनैबो भिडिअ होनाया लेट जालायबाय भिडिअआबो एसे गुसुं जाबाय गाज्रि दामोन आरो गोदान हाबफैनायफोरा कमेन्ट मोनसे होनानै गालां आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम जाहाथे 2 लाख रां 2 लाख